लोगोफोर भिडिअआ जाहैबाय मा नोंथांमोना नुदों मोनसे भाइराल भिडिअ ओमफ्राय बे भाइराल भिडिअनि सायाव जाय भाइराल जादों बिथाङाबो बुंखाबाय मा होनना बुंदों बाय मिस्टेक थांदों होननानै बुंदों ओमफ्राय गाव आपल'ड खालामाखै नाथाय बिथांनि वाइफआ नङा होमबा बियो आपल'ड खालामफ्लांदों होनदोंमोन प्राइभेटआव दोनदोंमोन नाथाय थांफ्लांबाय होनना बुंदों। अके थांफ्लांबाय जेबो नंला भाइराल जादों नङा होमबा दा बिनि गेजेरावहाय जेन'बा नो डाउट आंना बुंनांगौआ बेयावबो फैनो नागिरदों आरोना आं रावखौबो गाज्रि होननानैबो बुङा आंहा रावबो हिंसाबो गैया जास्ट माने नोंगौ मानसिया जों मालाबा बावफ्लाङो मालाबा गोरोन्थिखौ मानसिया जाया नङा जाफ्लांखायो बेखौ आं बुंबाय खिन्थु जेन'बा बेफोरबायदि गावसोरजों जेनेबा बिसि फिसायजों किस खालामनायखौ मानोथो भिडिअ खालामनांगौ जाखो जेनेबा सोरनोथो देखायनो भिडिअ खालामामोन जेनेबा बेफोरबायदि किस खालामनायखौलाय बेथ' माने एसे माबा जाबायना माने अभार जाबाय आरो माने नोंसिनि जेनेबा बेफोरबायदि किस खालामनायखौ जुदि बेफोरबायदि भिडिअ खालामनानै लायोबा होमबालाय बोरै जानो माने गासिबो बुस्थुखौनो नोंसिनि सेक्रेसि बुस्थुखौनो गासिखौबो मा खालामना लादो मा होनना भिडिअ खालामना लाजोबदो आरो उनावहाय दोनदो उनाव नांगौबो जानो हागौ खोमा नोंस्रा नङा होमबा लास्टफोरावहाय बिदिनि थाखाय बानायनानै लादोंबो जानो हागौ नोंसोर मिथिया आरोना दा जेखियानो जाया मानो गोबां ससियेल मिडियाआव गोसारबाय इभेन आंबो दिनै गोसार होबाय नङा होमबा आंबो दिनै गोसार होबाय जेनेबा एनिखायनो एनजे फंबायनिफ्राय बे मोनसे मा होनना बुंदों भिडिअआ दिनै आङो फार्स्ट ससियेल मिडिया माबा फेसबुक पेजाव नुदों आङो फेसबुक पेजाव नुजेनदों ओमफ्राय नुबाय मा जालायखोब्ला बेलाय आं बिदि सानदों आरोखि ना ओमफ्राय बाथ्राया नंगौना नङा जाखो इदिट ना मा जाखोबो सानबाय बेथ' इदिट नङा इदिटआथ' बिदि जाया ओमफ्राय लास्ट बाराव नायबाय नंगौ आरोना स' मा नायदो दा माबोरै जेनेबा बेफोरबायदि जाखो दा बे आरोना ओंखायनो गोबां मानसिफ्रा बुंदों मालायखौ बुंग्राया जेनेबा मालायखौहाय एडभाइस होग्राया दिनै मानो बेफोरबायदि लासिंसिं गावसिनि मा प्राइभेसिफोरखौ बोरै बेफोरबायदि दिन्थिखो बे मोनसे माने खोथा फैबाय आरो ससियेल मिडियाआवहाय दिनै नोंगौ बाथ्राया सैथोआनो दा जेन'बा नो डाउट आं दहायनो होनखादों सिगाङावनो मानसिया गोरोन्थि जाया नङा जाफ्लाङो समाव दा थेवब्लाबो बिनि बहुद गोरोन्थिया बेयावनो दिनैसिम गावसोर जि मा होननानै बुंदों गावस्राल' बिसि फिसायजों बेबायदि अनलायनो हायो नामा गुबुना अनलाया नामा बेबायदि मोनसे खोथा फैदों मानसिफ्रा ओमफ्राय कमेन्टखौथ' नायजाखाला आं कमेन्टखौथ' आं गासिबो बुंखाला कमेन्टआथ' सोरबा मोजां बुङो सोरबा गाज्रि बुङो बे आरोना गोबां कमेन्टआव फैदों माने मा होननानै बुङो नोंगौ मानसिनाव माखासे गावसिनि पार्सनेल मा थायो जायफोर गावनि मा होनना बुङो प्रेस्टिजनि खोथा दङ मान सम्माननि खोथा दङ गावनि प्रेस्टिजखौ नोङो रैखाथि खालामनांगौबा सेभ खालामनांगौबा नोङो गावनि गासैबो बुस्थुखौनो जुदि नों अपेन दिन्थिनानै होजोबोब्ला बोरै जानो आरो बेथ' नंखागौ उन्दैनि गथ'फ्रा दिनै नायगोन नुगोन बे आरोना गावसोरल' सोरबाया होनदों गावसोरल' हाबा लानो हादों नामा गावसोरल' हाबा लानो हानायखाय गावसोरल' माने हाबा जानो हानायखाय मालायनि सायाव देखायदों गावहाल' बिदि दं नामा गावहाल' हिनजाव नामा अनेक खोथा आरोना स' बेनो आरो बाथ्राया नोंगौ बे मोनसे सिगाङाव नोंसिनि जेनेबा नोंसिनि न'आव जानाय बे सेक्रेसि मेटारमोन आरो बेफोरो बेबायदि आउट जानो नाङा आरो आं बुंनाया बेनो आंनि बे भिडिअ बानायनायनि मेन उद्देश्यआ बेनोखि नोंसोरो नोंसिनि बेफोरबायदि प्राइभेसि बुस्थुफोरखौहाय नोंसोर मा खालामनाङा भिडिअ बानायना लानो रोङा फार्स्ट नोंसिनि गिल्टियानो बे भिडिअ बानायना लानाय नोंसोर माने नोंसोरनि बेफोरबायदि किस खालामनाय मानाय नोंसोर गोबालायदों ना मादों बेफोरखौ मानो भिडिअ खालामनांगौ जाखो बेनोथ' गोरोन्थि खाना भिडिअआ जुदि थाखाबायबालाय मबाइलाव थाखाबायबालाय हयथ' मालाबा सोरबा आपल'डबो हरनांगोन सोरबाबो नुगोन सोरबाबो नायगोन बेना बाथ्राया दा ओंखायनो आङो दिनै गोबां मानसिफ्राबो गोबांबो बुंखाबाय दा ससियेल मिडियाआव बयबो उन्दै आरो गिदिर नायो दा नोङो ससियेल मिडियाआव खेबसे बोरैबा जुदि बेयो मोनसे माने भाइराल थांबाथाय बेखौ आरो रैखाथि होनो हाला आरोना सोरनिबा मबाइलाव थाबाय बयनिबो मबाइलाव थाबाय सापस दा जेनेबा आंनि मबाइलावबो थाबाय आंबो बेखौ नुबाय आंबो दा बिनि आयदायाव लानानै आङो नोंथांखौ आंनि भिडिअ बानायनो गोनां जानानै फैबाय आंनि बुंनाया बेनोखि नेक्स्ट आरो बेफोरबायदि फिन आरो बेफोरबायदि माने ओंखारबावो आरो अमा जुदि बेफोरबायदि आरो ओंखारबावबा नोंखौ सानगोन मानसिफ्रा नोङो बेफोरबायदि खालामनो थाखायसो नोङो भिडिअ बानायखायो एबा नोङो फनाव रेकर्डिं खालामना दोनखायो ओंखायनो जों बेखौ बुजिनो हागोन आरो होमबा बावनो मोनसिगोन कि माखासे नोंनि भिडिअनिफ्राय नोंनि माखासे इन्टारनेलि एबा नोंदि माखासे बाथ्राखौ नोंसिनि प्राइभेसि बुस्थुखौ नोंसोर लाखिनो हाया बेखौ मिन्थिनो हागोन आरोखि ओमफ्राय नोंनि गोसोनि सान्थिफोरखौ बेनि गेजेरजों मोनदांनो हागोन ओंखायनो जेखियानो जायाथों मानो दाथ' बिराद बारा जाखाबाय ओंखायनो आंनिफ्राय खावलायनाया बेयावनो नेक्स्ट आरो नोंसोरो बिसि फिसाय नोंसोरनि एन्जयमेन्ट लालायनाय नोंसोरनि इन्टारेस्ट लालायनाय बेफोरनि सायाव भिडिअ रेकर्ड खालामनानै दोननायानो बिराद गिदिर भुलखा आं बेखौ होनदों जेनेबा नोंसोर सानैनि गेजेराव बेफोरबायदि जानो नाङामोन
आरो नोंसोरो सानैबो बुजिनां गासै सानैबो क्वालिफाइड गोजा नङा होमबा स' दिनै नोंसिनि प्रेसेसनि दङ नोंसिनि बिमा बिफा बिसि फिसायजों खुदुमनो जानो हागौब्ला होमबालाय बिमा बिफानि सिगाङाव बिसि फिसायजों खुदुमबानो जाबायना नङा होमबा बिसि फिसायजों खुदुमदो नोंसिनि बिमा बिफानि सिगाङावहाय दा नोंनि बिमा बिफाबो नुगोन सोरबाबो नुगोन नोंनि बिब' नुगोन बिनानाव नुगोन नोंनि फंबाय नुगोन बे एसे आलादा जायो आरो गाज्रि जायो बाथ्राया ओंखायनो आं बिदिखौ बुंबाय नेक्स्टआव आरो बेफोरबायदि बानाया मानोना बिसिजों फिसायजों होनबानो खोथाया जोबा बिसिजों फिसायजों खुदुमनायखौ जुदि बिमा बिफाया नुफिनलायनांगौबा बिसिजों फिसायजों जुदि गेलेनायखौ जुदि माने बिमा बिफाया नुफिनलायनांगौबा बे मान सनमान होनबालाय प्रेक्टिसानो गैला बाहाय होमबालाय बियो माने मा होनना बुङो मानसियाव गोलैला बिदिबालाय बे थाङो आरो बाथ्राया बुंनो थाङोबा ओंखायनो नेक्स्ट आरो नोंसोर बेफोरबायदि नोंसोरनि इन्टारेस्ट खालामलायनाय इन्जयमेन्ट खालामलायनाय गेलेनायखौ आरो फिन आरो बेफोरबायदि भिडिअ बानाया एबा बिदि केमेराखौ सानानै दोननानै नोंसोर बेफोरबायदि गेलेया आं बेखौसो आंनिफ्राय खावलायदों आरोखि थेंक इउ